खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि मैयानि सानाव जिहते लकसभा थामहिनबा से नं क'क्राझार लकसभा बे क'क्राझार लकसभायाव एनडिनि बिजाथि थामहिनबा इउपिपिएलनि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारिया देरहासारबाय आरो बे देरहासारनाया बिटिआर हालामनि थाखाय थामहिनबा बे समाव से नं क'क्राझार बासिनि थाखाय जोबोदनो मोनसे जारिमिनारि सान होननानै बुंनांगोन मानोना बे समाव गोलाव सम बर'खौ नोजोर बोनानै 10 बोसोर बे समाव बर'खौ नोजोर बोनानै देरहालांनाय बिथां नब कुमार सर'रियानि आवथायाव थांदोंमोन बा आखायाव थांदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो गिबि खेबनि थाखाय बिथां जयन्त बसुमतारि थामहिनबा एमपि जयन्त बसुमतारि बे जयन्त बसुमतारिया बे समाव खुगा बेखेवनो गिबि खेबनि थाखाय बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो दिनैनि जे देरहासारनाय बे देरहासारनाया जारिमिनारि देरहासारनाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारि आरो जयन्त बसुमतारि बिथाङा बुंबावदों बे समाव से नं क'क्राझार लकसभाया गोलाव सम बर'खौ नोजोर बोनानै देरहालांनाय बिथां नब कुमार सर'रियानि जे बर' खालामनाय बे जोबस्रांबाय होननानै बाथ्रा बुंदों बे समाव बर' गैला हारि माहारिनि गेजेराव खौसेथि फैबाय हारि माहारिनि गेजेराव गोजोन लाबोबाय आरो बे देरहानाया मोनसे जारिमिनारि देरहानाय होननानै बाथ्रा बुंदों आरो बेनि अनगायै बिथाङा बुंबावदों बे समाव बे देरहासारनायखौ लानानै बिथां जयन्त बसुमतारि बिथाङा बुंदों जे गोलाव सम 10 बोसोराव जाय बे ओनसोलनि बेरेखा थामहिनबा बिटिआर बा बिटिसिनि बेरेखा बे बेरेखायासो दिल्लीयाव थांनानै थामहिनबा पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंहैयो दिल्लीयाव थांनानै जे जोंनि बेरेखा बे ओनसोलनि बेरेखा बे ओनसोलनि जौगाथायनि थाखाय बेरेखा सुबुङासो बे समाव दिल्लीयाव बाथ्रा बुंहैयोमोन गोलाव सम बे ओनसोलनि बे जायगानि दैमा दैसानि होबथानायनि थामहिनबा दैमा दैसायाव बोहैनाय दै खुरखानायनि सोमोन्दै बुंहैनो थाखाय बे ओनसोलनि जौगाथायनि थाखाय कार्बि आंलंनि एसटिनि थाखाय बेफोर बाथ्राफोरखौ बुंहैनो थाखाय दिल्लीयाव बेरेखायासो दंहैयोमोन नाथाय बे समाव बैफोरखौ गिबिसिन मावगोन होननानै बिथां जयन्त बसुमतारिया खोथा होदों थामहिनबा बे समाव खौरांगिरिनि सोंनायाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बिथां जयन्त बसुमतारिया गिबि खेबनि थाखाय बिथाङा बुंदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौनो गुबैयै बिथाङा खामानि मावनो थाखाय सिगांगोन आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोरोबथायाव बिटिआर ओनसोलाव थानाय जे दैमा दैसानि गोहोमाव हा खुरखानाय आरो लोंनाय दैनि जे खम जालांनाय थामहिनबा बे समाव रानलांनाय बेनि सायावबो बे समाव बाथ्रा होदों थामहिनबा खोथा होदों बिथाङा खामानि मावगोन ट्राइबेल थामहिनबा कार्बि आंलंआव बर'फोरनो एसटि हिल्स होनायनि सायावबो बिथाङा पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंगोन होननानै बुंथिनायखौ नुनो मोनदों बिथां जयन्त बसुमतारिया आरो बे देरहासारनाया मोनसे जारिमिनारि देरहासारनाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां जयन्त बसुमतारिया बे समाव जयन्त बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव गिबि खेब बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों जोबोद गोजोननाय मोनदों मानोना आरो बांसिनै गोजोननाय मोनबावदों बे खारनावनो जे थांनाय 10 बोसोराव क'क्राझार लकसभा समस्तिखौ जोंनि बायदि जिखिनि जोंहा मावनो लानाय माखासे खामानि आद्राफोर दङ जायखौ जोङो मिरु सरकारनि खाथियाव जोङो आर'ज गाबनांगौ बा मिरु सरकारखौ जोङो बे खामानिफोरखौ मावनो थाखाय खावलायनांगौ बेखिनि हाबाफारिफ्रा थांनाय 10 बोसोराव जोंहा थाबथादोंमोन मानोना बादा होग्रा सुबुङासो दिनै बे बियाबनिफ्राय देरहालांदोंमोन दा बेखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों बेखिनि रायदानखौ जोंनि क'क्राझारबासि रायजोआ बे सुजुगखौ आंनो होबाय आरो बे सुजुगखौ आङो गोसो गोथारै गनायनानै लादों जिखिनि रिजाल्ट फैदों बेखौ आं गोसो गोथारै गनायना लादों आरो क'क्राझारबासि रायजो राजाफोरखौ आं आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो साबायखर जासिदों आंनि दोलोनि जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथि लोगोफोर आरो जोंनि मित्र जथनि बिजेपि एजिपिनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथि बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों दोलो आफादफोरनि जायफोर जा ससियेल अर्गानाइजेसनफोर दङ फरायसा आफाद माखासे माहारियारि आफादफोर बिथांमोनाबो मदद खालामदोंमोन बे बिसायख'थियाव
जायनि थाखाय बेबायदि रिजाल्टआ दिनै फैनो हादों। बेनिखायनो आं गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि माने साबायखरजों लोगोसे खुलुमनाय सिबिनायखौ आङो हरदों। मा बिथिंनि सायाव नोंथाङा नोजोर होनानै खामानि मावो क'क्राझार लकसभायाव? बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि मोनसे थाखाबायानोसै। बेयाव कार्बि आंलंनि इस्यु थाबाय, एसटि सोसननांगौनि। गुबुन मोनसेया जाहैबाय क'क्राझार लकसभा बिजाबा जोंहा हा खुरखानाया बिराद जासोगारदों। गामिफ्रा दिनै सिलिंखार जाबाय। दा बिटिआर सुक्तियाव मोनसे दफा दङ जे बे दैनि फारनै बोरिखौ प्रटेकसन होनायनि बाथ्रा, बेखौ मावफुंनांगौ दङ जोबोद थाबैनो। नैबे ओनसोलाव जों नुदों जे साहा ओनसोला दाखालि खरां बोथोराव दैखरफ्रा रानजोबदों, बरिंफ्रा रानजोबदों, दैमा दैसाया रानजोबदों, मोसौनो मि जुनारनो दै दौनोबो दै थोबथिंसे गैयै जादों, मानसिफ्राबो लोंनो मोनाखै, दुगैनो मोनाखै। दा बेफोरबायदि मोनसे थासारिनिफ्राय जोङो बारग'नांगौबा बे जेंनाफोरखौ मोजाङैनो माने माइन्युटलि नोजोर होनानै खामानि मावनांगौ दं। आरो बिनि अनगायैबो जोंनि लाइमोनफोरखौ बोरैहाय फैबाय थानाय समाव बोरै खामानियाव फोथायलांनो हायो, आइजोफोरखौ बोरैहाय गावनि आथिङाव गसंथानो हानाय खामानि मावनो हायो, सोलोंथाइ बिथिङाव आरोबाव जों बोरैहाय दिनै बिटिआर सरकारनि हाबा मावनायजों चिरां जिल्लाया मेट्रिकआव बोसोरनै टपआव थांबाय, बाक्सा जिल्लाया देग्लाय हायार सेकेन्डारियाव टपआव थांबाय, बेखौ जों बोरैहाय आन्थोर जौआलासे लांबाय थानो हायो, बिनि थाखायनो एसे खामानि मावनांगौ दं। गोजौ सोलोंथाइ माखासे फसंथानफोर आरोबाव लाबोनांगौनि जोंहा खामानि दं। गोजोन थासारिखौ जोंहा गोजोर खालामनांगौनि खामानि मावनांगौ दं। मावोब्ला गोबां खामानि दं आरो बेफोरखौ जोंहा मावलांबाय थानांगोन। ओंखायनो रायजो राजाखौ आं खावलायदों बे गासैखौबो मदद होनो आवगायबोनानै जों जाहाथे बयबो ज'यैनो खौसेयैनो बेयाव खुनु फारागथि गैयाजासे जों खामानि मावलांनो हायो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायनि थाखाय। बेखायनो आङो खावलायनानै बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय। देरहानायानो बेयाव नोङो माने हास्थायनाय बायदि जायाखै मायाखै बिदि बाथ्रा नङा। रायजो राजाया जेखौ रायजोआनो राजा होननानै बुंदों, रायजो राजाया जेखौ माने रायदान होबाय बेखौ जोङो गोसो गोथारै गनायनानै लादों। आरो बे गोसो गोथारै गनायनानै फैबाय थानाय समाव रायजो राजानि मोजांनि थाखाय आरोबाव बोरै साबसिनै खामानि मावनो हायो, दोलो हिसाबैबो आङो बेक्तिगत भाबैबो नाजानो थाखाय थियारि जादों। लकसभानि नैबे रिजाल्टआ फैबाय थानाय जिहेतु बिटिसि आरो बिधान सभा बे इलेक्सनाव माबायदि गोहोम खोलैगोन? जों बयबो मिथिगौ जे काउन्सिलनि बिसायख'थिया एसे आलादा जायो। काउन्सिलनि बिसायख'थिजों लकसभानि बिसायख'थि बा लकसभानि बिसायख'थिजों काउन्सिलनि बिसायख'थिखौ रुजुनो हाया। मानोना लकसभानि बिसायख'थि होननाय लोगो लोगोनो बेयाव मोनगु एमएलए समष्टि बा एमएलए बियाबखौ लानानै जायो। दा बेयाव रायजो राजाफोरनि साननाय सिन्था धाराया दिल्लीयाव केन्द्र सरकारखौ सोरजों दागोन, बोरै दागोन बिनि अंख थायो। बेनिफ्राय काउन्सिलनि बिसायख'थिया जाहैबाय लकेल एरिया डेभेलपमेन्टनि थाखाय। दा बेयाव नोङो लकसभा बिसायख'थिनि जिखिनि थासारि बे थासारिखौ बाहायोब्ला बेयाव जेबो गोरोबनाय नङा। बेखायनो आं सानो नैबे बिसायख'थिनि जि गोहोम, बे गोहोमा काउन्सिलनि बिसायख'थियाव गोग्लैनाय नङा आरो बिधान सभानि बिसायख'थियाव बे गोग्लैनाय नङा। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारी, एडभान्स लापारोस्कोपिक इएनटि सार्जारी डिपार्टमेन्ट, ऑप्थोमोलॉजिस्ट, सर्जिकल, गैस्ट्रोएन्टेरोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्री, ऑन्को सार्जारी डिपार्टमेन्ट, डार्मेटोलॉजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।